आंलाय माला थगायखो आं माबोरै मावखो बिमा आं हय नोंखौ बोरैबा बोरैबासो खोनागासिनो दं दे लाजिनो रोंला नामा नोङो बे गथ'खौ नुवाखै बेनि फारसे साननो हानाय गोहो गैया नामा नोङो हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै माने दाखालि जोङो शुटिं लादोंमोन आरोना सर्ट मुभिनि ओमफ्राय सर्ट मुभि शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दा भइस डाबिं होनो फैदो आरो सिमलायाव ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलांदो भइस डाबिं होनायखौबो नायलांदो दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि जों दा नै मोनफैनानै ओमफ्राय देखायलांसै नोंथांमोननो रुमखौ लागासिनो आरोना नै भइस डाबिंखौ खोनाफैदो orang yang bisa orang siapa खबरदार आंनि फिसाजोखौ बहा लांनो नागिरदों नोङो खबरदार आंनि फिसाजोखौ बहा लांनो नागिरदों नोङो खबरदार आंनि फिसाजोखौ बहा लांनो नागिरदों नोङो आंनि फिसाजोखौ बहा लांनो नागिरदों नोङो खबरदार आंनि फिसाजोखौ बहा लांनो नागिरदों नोङो गथ' गथाय गोनांखानो आंनि फिसाजोखौ बोरै हरनो हानो आंनि फिसाजोखौ माबोरै हरनो हानो आंनि फिसाजोखौ माबोरै हरनो हानो आंनि फिसाजोखौ माबोरै हरनो हानो ओंखारफेराखैमोन ना सिगाङाव जाबाय दे नों बायदि बेवायासो लानो नागिरोमोन आगोल अरनबारिनि मामोनलाय अरनबारिनि जोहोलावजो ओइ मिस्टार नों सिरि था नों जेबो बुंनो नाङा नों जेबो बुंनो नाङा बोदोर गोसो आंनि नायनोसै नायनोसै 와, 탱커! 너가 왜 저거 릴레이션십을 당하네? 너가 거기 내 비례. नायनोसै 너가 왜 저거 릴레이션십을 당하네? 아, 거기 내 백업 가도 나. 와, 탱커! 너가 왜 저거 릴레이션십을 당하네? 너가 거기 내 백업 가도 나게 봐. 잘 려. 그래서 안돼. 잘 려. 그래서 बेबी माथो ओंखारदियासै फैदो न'आव हाबैनि बेलाय आदासोमोन आदा गोदैसो दा जाना दंलै गार्लफ्रेन्डआ दारागाव बेरायनो लिंगासिनो आदायाथ' जाला माने मोननैबानो जागोन
जाया ओंख्रि सम गैया स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै ओमफ्राय साननैसो नेथ'दो नोंथांमोना होमबानो माने थाबैनो नुनो मोनगोनानो सर्ट मुभिखौ ओमफ्राय टाइटेलखौबो जेब्ला जायो अब्लानो खोन्थाना होनोसै दे बिदिब्ला लोगोफोर बाय